Kung rancang tak kusti buksong cuma bahai keno tini 29 Kristopur Bidanshoba chong mari nonti abahai keno tabuk sing 29 Kristopur Bidanshoba paisu paijak oboni bisingo jotot tibramo thani bukhakti songoi rohajak buba grabai songoi rohajak tibramo thani enggai 29 Kristopurni candidate bobai malaikhat tini bin bukhakti saimanai busuk joroti borokni o postu choli tong tei bomahai asa tong jeta uplai engnai hinai tini buba grabai songoi rohajak mani Lokasi media no kini Tuanjinan Kristopur Bidanshoba antara Sahmagat Mato Telamra district with Hobjak tinta constituency Kualanpur Telamra Tuanjinan Kristopur tinta Bidanshoba tui kasa mas getering khaiko jagawa jin buma gra bhaishoba application korino जों अपनी सकां जे कैंडिडेट घोषणा या सगनो निने आनी हियाव चेंजो कमिलुय दर कैंपिंग खाजा कैंपिंग खाये कंप्लीट इंस्ट्रक्शन 22 30 तारिख खायो आइकनो जे समय 30 तारिख को कয়েকদিন আগে চিন্তা করা নমিনেশন ডিক্লেয়ার মানিয়াগুলো 30 তারিখ যে নমিনেশন ডিক্লেয়ার করে जों हाने हाय बुबाग्राम को बसर जे बुबाग्रा जों या पेरे फनो पुरन जिमे जे बुबाग्रा मकल फनो पुरन जिमे जे बुबाग्रा या पेरे फनो पुरन जिमे जे बुबाग्रा जों तैदल करबनी ताबुक चिन तिप्रासारक जतन सिगा बुबाग्रानि बिसिंते सिंग्राता तिप्रालन सारनाय बुबाग्रानि तिप्रासारक जे थिनां सारनाय आमनो साबैनो जों जत चिनि एसेम्बली निंथुन बुनि एसेम्बली निंथुन सारा तिप्रानि तिप्रासारक मेसेज नामो संगो फाइदि फाइनाय विधानसभा सं मारि 16 तारिखो आंध्र समारेबो न बो दिवै चिन बुबाग्रानि बिसिंते या पेरे कासे खाये चिंग्राता तिप्रालन सारनाय ताई अरस राय सेराय नजा खाजे चिनि तुआनजिनाय कृष्णपुर नांदरो जे तिप्रा मथा सारा उनु सरकार फाइमेया बुबाग्रानि बिसिंते चिन अल लिडार नि बिसिंते जसकबन तिग्राता तिप्रालन सारनाय आमति हिनेयो जोंनो नायकलानि रागै चिन अ जागा सेंट्रल लिडार फाइसा बजा चिन आनि गंगो जैसे बुबाग्रा न जोरखे बीजेपी नि प्ले गावनि फनो सिन सपोर्टार न बुबाग्रा अ जागा से तंगो जिन बखावा बखानि बुबाग्रा न कोन समय सको मानला तिप्रा सरो अपन साबो दिसिया अपन साबो जत तिप्रा हानि तिप्रा सरो कोनजना किशोर बिधानसभा खजा जेसके बनो तिप्रा म थबनो बुदिनाय आंध्र समारि बुदिनाय आंध्र समारि व बुदिबोय फाइनाय 2 तारिखो मार्च ए कप्लाय खानेसिन बुबाग्रा न कोनजना किशोर बुबाय गिफ्ट कासिरना जेसके बनो सिन कप्लाय खलाय आमति हिनै जतन Abu, beri pesan dan pesan kami kiri hukum to. Beri sekolah, suatu asyik pesan orang kita lakukan sungguh. Bukan kerana sama kaitai, di peramalan develop kaitai, di perasaan develop kaitai. Ini yang berlaku. Kami lakukan lain mari yang lain sebelum kami. Turun di bagai nol pun ni orang di bagai. Tamu sama lain bukan. Kami lakukan lain mari yang lain. Anggota Tuanjinan Kristopur Bidanshoba ni orang, anggota mesti tamu. Orang hakul betul to, orang tigalai to, orang kahima yang kita. Angkulah sedang. बेसिरबाग डेभलप खानाय स्कुल दै स्कुलनि परे लामा खानाय लामानि दैनि खानाय दैनिफ्राय कारेन्ट खानाय समस्त जे बर' रंनि जे आखु बिपर आं थंसिबो दङ दा बेनिखायसो आं जतन तुआनजिनाय कृष्णपुर नायगुलै दङ हिमि दङ गोबां सालफ्रोमबो जे मासाया मानि दङबानि बर' नगोसो बुबाग्रा बिसिंदै जमारां खरसाखौ जों कालेक्सन खाय बेफोर मथनि बिसिंदै बेफोर वाइकेफ नि दाब्ला जों मिलि मिलि खायो लोगोनो सिगासिनो दं आमनि बागै फाइनाल विधानसभायाव जे सुजन माखाय लोगोराव आनो कप्लाय खाय रहाय आं तिनि समाय थांगौ बुबाग्रानि बिसिंदै बुबाग्रानि आइडियोलजिनि दैयै बुनि आबहावा बिफोरनो आं साहाय्य खायनाय आं तिनि अजागा कग्रिखा तिनि 6 तारिख जाखमागा 16 तारिख लानो भिडिअ रेकर्डिं खायनो रगे आं तिनि बुबाग्रानि लगे सारा ताइकन जागा थांगौ ताबो को थांसानि माराव नि लदिओ ग्रै लामा केबेंजा लामा बुजा कमता अमेक्सि सामाजि दिनो आम जाय नाहि जोंनिया बनोखा बायजन तिनि तिप्रासार बुजिया जे बीजेपी पार्टी खायतनाय बा सुदेम पार्टी खायतनाय दङ लरग आम खायतां लागि बुबाग्रा लगे फायदि बुबाग्रा जतन बागिनो दङ लरग जे बीजेपी नि पोस्टार कामिनि लरग जे सीपीएम नि पोस्टार कामिनि आबा लरग साक साक नि याखुंसे तानाय दङ साक साक नायसाबो किदिन सबै सागो गले माहाय लरग बे अ जों जाले
thege chaya amoni bagai nini wan sang tun hindung tun kristan tun chini sa bagan borok chin biskang kebo kebo